आसाम 11 टीमाव सोर गेलेगोन बेखौ आं उनाव बुंगोन जिखियानो जाया मानो फुटबल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि जारा पाग्ला क्रिएशन यूट्यूब चैनलाव गिबियावनो बरायहरबाय आरो गासैखौबो खुलुमहरबाय। दा गोबां समाव गोबां गेलेनाय बादायलायनायफ्रा जालांगासिनो दङ। दा फैयै जोंहा फैगौ 21 जुनाव मोनसे जोबोद मेहेरगोनां मेट्स जानो थांगासिनो दङ, फेरवेल मेट्स दुर्गा बर'नि मुङै। दा बेयो जागोन क'क्राझारनि साई स्टेडियामाव। दा टाइमा जागोन 7 PM नि उनाव 7 PM होनदों। दा बे खेलायाव नोंथांमोना गासैबो लैहोर फैनानै बे मेट्सखौ हेफाजाब खालामफैगोन, मेहेरगोनां खालामफैगोन होननानै आसा खालामबाय। दा जों गोबां खेला नायो, खेलानि मजा जों लायो नङा होमबा? बै दिनखालिबो जोङो खेलाखौ नायनानै जोंनि गोसोआव जों मजाखौ होननाय बुस्थुखौ लानो हागोन। दा आसाम 11 टीम आरो बेनि हेंथायै मैखोमै गेलेगोन बड'लेण्ड टीम, बेखौ जोङो मिथिनो हाबाय। दा आसाम 11 टीमाव सोर गेलेगोन दा बेखौ जोङो मिथिनो लुबैयो नङा होमबा? बड'लेण्ड एफसिआव जोङो सोर गेलेयो बेखौ जोङो ओरैनोब्लाबो जोङो नुबाय थाखायो ना, खिन्थु आसाम 11 टीमाव सोर गेलेगोन बेखौ जोङो एसे हमदां हाया जायो। ओंखायनो दायो आङो आसाम 11 टीमाव सोर गेलेगोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होगोन। जोंहा दायो कच बिथांमोना बुंहरनाय बादिब्ला जोङो हलिचरन दामोननि बे गेलेनायखौ नुनो मोनगोन। हलिचरन दा, लोगोसेनो दुर्गा बर' दा, आरो लोगोसेनो बिनीत राय, आरो मा होनदों बेयाव प्रान्जल भूमि बिथांमोनाबो गेलेगोन बेयाव। बेनिफ्राय गेलेगोन ऋतिक तिवारी मोनाबो बेयाव गेलेगोन होननानै बुंदों। आरो बावरिंदाव बड' ना, बावरिंदाव बड'नि गेलेनायखौ जों सिगाङाव नुखांबाय। दा बिथांनि गेलेनायखौ जों आरो बै सानखालि नुबावगोन। बिथाङा आसाम 11 टीमाव गेलेगोन। दा बेनि उनाव गेलेगोन आलफ्रेडआबो गेलेगोन आसाम 11 टीमाव। आरो बेनि उनाव गेलेगोन जेरी पुलान्टे मोनाथ' बिराद मोजां गेलेगिरि नङा होमबा? दा बिथांमोननि गेलेनायखौ जोङो नुनो मोनगोन आरो लोगोसेनो नुबावगोन ऋतुराज महनमोननि गेलेनायखौ। दा बिथांमोना साफा गोख्रों मुंदांखा जेरावबो नाम जादा जानाय नङा होमबा? मोजां गेलेगिरि। दा बिथांमोननि गेलेनायखौ जोङो बड'लेण्ड एफसिनि हेंथायै नुसिगोन आरो सोर माबायदि गेलेगोन बेफोरखौ जोङो नायनानै लानो हासिगोन। आरो जोंनि गेजेराव सोर मोजां गेलेगिरिफोर दङ बेफोरखौ जों मिथिनो हासिगोन, नुनो मोनसिगोन। ओंखायनो नोंथांमोना बे सुजुगखौ गारनो नाङा। फैगौ 21 जुन खालि 7 PM आव नोंथांमोना क'क्राझारनि साई स्टेडियामाव थांनानै आरामसे खेलाखौ नायहैनो हागोन आरो खेलानि मजा लानो हागोन। बेखिनियानो, गोजोन्थों।